बे मानसिफोरखौहाय एबा दुखुथिया बे गामिफोरखौ एसे बासायनायनि मिजिं लानानै दिनै बे खामानिखौ खालामनाय जादों। दिनै आं खोब गोजोननाय मोनदों बे दाउमुथा गामियाव फैनानै। बिथांमोना दिनैनिफ्राय माखासे दिन सिगां आंनिसिम एसे खावलायदोंमोन जे गावसिनाव हेल दैमाया बोसोरे उसिफाव फैनानै गावसिनि गामिखौ लोमजोबो आरो बिराद गथ' गथाय स्कुलाव थांनाय लोगोसे न'खर संसार जानायाव बिराद गोबां जेंनाजों बिथांमोना भुगिनाङो होननानै आंनिसिम खावलायदोंमोन। लोगोसे नैबे दा लामा जेखौ मावगासिनो दं बे लामाखौबो गोबां दुखु खस्थ' होबाय आरो बिसोरनि हान्थामेलानि थाखाय बिराद मोनसे जेंना हायोबा बेखौ एसे मावनानै होनो आंखौ खावलायदोंमोन। नोंथांनि नुजाथिनायाव गोबां गुबुन दोलोनिफ्राय नंगौ, दिनैनि दिनाव बे आंनिल' खोथा नङा, जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनि जानाखि दैदेननाय बिटिआरनि गोजोन सुक्तिजों लोगोसे जानाखि जौगानाय बिथांखि लानानै खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजोफ्रा गोसो सिङाव बयहाबो मोजां मोननाय दंखायोमोन आरो अनसायनाय दंमोन। दिनै आं बेहाय फैदेरनानै बिथांमोना आंनि गेजेरजों दिनै जयनिं प्रग्राम लानायनि जानाखि प्रग्राम, बे प्रग्रामखौ बिथांमोना होदोंमोन आरो बिथांमोननि होनाय बायदियैनो दिनै बे जायगायाव जयनिं प्रग्रामखौ होनो हानाय जायो। नैबे ओनसोला फरायसालिनिफ्राय लानानै लोंग्रा दैसिम गोबां जेंनाजों भुगिनांना दङ। नंगौ, बेयो गमामायैनो सैथो। बे जायगानि सुबुंफ्रा दिनैनि नङा, गोबां बोसोरनिफ्रायनो बिसोर बेहाय रायजो जागासिनो दं। रायजो जाखांनायनि उनावहाय दिनैसिमबो बिथांमोना दुखु खस्थ'जोंनो सोलिनांबाय थागासिनो दङ आरो बिथांमोननिसिम दिनै जानाखि दरखारिसिन जिनिसानो जादों दैनि समस्या। बिथांमोनाव नै दाबायदि समफ्राव दैफ्रा रानजोबो, रानखांनायनि उनाव मोनसे मोननै खल थायो, बावबो दैया नांगौ बायदि गवा। बिथांमोननो दैनि खोब दरखारिथार, लामायाथ' दरखारिखा। बेजों लोगोसे बिथांमोना मावनानै जानो थाखायबो दैज्लां बोथोराव दैया नांगौ बायदि थाया, मेसें बोथोरावबो गोरान बालाबारि बिथांमोना नांगौ बायदि मावनानै जानो हाया। फारसेथिं बे गामियाव साख्रि बाख्रिनि सुबिदाबो दिनैसिम नुनाय जायाखै। गोबां बर'नि आन्दलनावहाय 30-40 बिथांमोनहा आन्दलनाव नांथाबनानै बिनिफ्रायनो गोबां जोहोलाव दिनैसिमबो एक्स-एनडिएफबि दङ। बिथांमोनहाबो गोबां बोसोर आन्दलनाव नांथाबबोखानाय उनावहाय दिनै नांगौ बायदि जेबो सुबिदा मोननाय नुवाखै आरो लोगोसे बिथांमोननि बे गामिया गोबां दुखु खस्थ'जोंनो भुगिनांनाय, नांगौ बायदि स्कुल मोनसे मोजां गैया आरो बिथांमोननि न'खरा 30-40 बोसोराव जेरैबायदि दं दिनैबो एखे थानाय परिबेसखौनो नुदों। बेनिखायनो आं दिनै गभर्नमेन्टनि दोलोनि इउपिपिएलनि सासे सदस्य जानानै आं दिनै खोब गाबखांनाय फैदों आरो आं लुबैदों जोंनि नैबे 3 बोसोर थांनायनि उनाव 2 बोसोर थाबोनाय जानाखि गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टनि गेजेराव माबा मोनसे बिथांमोननि थाखाय मोजां सुबिदा खालामनानै होनो हायो नामा, बे जिनिसखौ जों अरायसम नाजागोन। आरो दिनैनि बे मेसेजआ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनिसिमबो अलरेडि सहैखाबाय आरो सिगाङावबो सहैखांखाबाय। बिथाङाबो नाजागोन हागौमानि बिथांमोनाव थानाय जायनाखि जेंना, बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय। आरो दिनै खोब गोजोननाय मोनदों। हेलजों जानाखि बुग्लोबसारजानाय जानाखि बिथांमोननि जानाखि प्रटेक्सन वार एबा बान्दो वार, बे बान्दोनि खामानिखौ दिनै एसेबाबो मावनानै आपातत प्रटेक्सन होनो हाथ'बाय। बेनि उनावहाय गभर्नमेन्टजोंबो जों अलरेडि रायज्लायगासिनो दंखायो। जोंनि वाटार रिसर्सनि EM उकिल मुसाहारि सार, बेजोंबो अलरेडि डिसकास खालामखाबाय। बेनोबो बे समस्यानि सोमोन्दै खिन्थाबाय। बिथाङाबो हागौमानि हेल्प खालामनायनि खोथा होदों आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरखारनिफ्रायबो जेरै हायो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो हागौमानि नाजागोन आरो सरखारनिसिम बेखौ आं दिनै इउपिपिएलनि सासे सदस्यबाबो आङो गभर्नमेन्टनिसिम बे जिनिसखौनो मेसेज हरगोन। दिनै जोंना फेरेंगा साराबो अलरेडि फैबाय, नुलांखाबाय। बिथाङाबो नाजागोन आरो दिनैनिफ्राय बे गामिया जोंनि इउपिपिएलआव गोबां मानसि दिनै जयेन जाखांनायनि उनावहाय दिनै बे गामियाव मोनसे रंजानाय, मोजां मोननाय जानाखि परिबेस फैदों, बे परिबेसखौ पाब्लिकफोरनिफ्राय जोङो मोननो हायो आरो पाब्लिकफोरजों जों दहायनिफ्राय रायज्लायदों, नोंथांमोनहाबो रायज्लायबाय। बे मोजां परिबेसा जाहाथे बे जायगायाव थाबाय थायो आरो उन्नतिनि लामाजों बिथांमोनहा गोख्रैनो आवगायलांनो हायो, बे जिनिसखौनो आङो दिनै आसा खालामबाय आरो गभर्नमेन्टनिसिमबो मेसेजबो हरबाय। लोगोसे बे गामिनि जानाखि दावहारुफोर दं, बेहाय गोबां एक्स-एनडिएफबि बिथांमोन दं। बिथांमोननि संस्थाफोरनि थाखायबो इमिडियेट जोंनि सरखारनिफ्राय माबा मोनसे लाजागोन, आं बेखौ आसा खालामो। बेखिनिखौनो आं दिनै सुंद'यै बुंनाय जाबाय।